खुलुमबाय फरायसाफोर। दायो जों नोंसोरनि बिथराय फराय बिजाबाव थानाय फरा 3नि थेबगांनि आर'जलाइ सल'निफ्राय आर'ज एबा लाइजाम माबोरै लिरो बेखौ सोलोंनि। गोसो होना खोनासं आरो लिरनायफोरखौ फरायलांदे। फै दायो थेबगाङा सेफालि आब'नो फरायसालियाव फैनो हायैनि लिरनाय आर'जलाइखौ फरायदिनि। माबायदि लिरदोंमोन नङा होमबा? नोंसोरनि फरा बिजाबाव जा दं बेखौनो फरायनोसै। ओम शान्ति। बर' बाजार खालार 15/5/12। मानाव गेदेमा आब'। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ आजावग्रोदो। थांनाय 5/05/12 अक्ट'खालि आं गामिनिनो नखरसेनियाव भज जानो थांदोंमोन। जाखांना फैनायनि उननिफ्रायनो आंनि उदैया गाज्रि जाजोबदोंमोन। आइ आफामोना माबा माबि दौदोंमोन, नाथाय बाज'नाया थाबथायाखिसै। उनाव डाक्टारनो दिन्थिनानै आंखौ सेलाइन होबोलायनांगौ जाबाय। बेनि उनावबो लोरबां मोननायलाय बे साननैसोआ फरायसालियाव फैनो हायाखिसै। दा एसे मोजां मोनदों। आं 14/05/12 खालारसिम सानजे फरायसालियाव नुजाथिनो हायाखिसै। नुजाथिनो हायै सानफोरनि दांग'थाय मोननो थाखाय मानाव गेदेमाजोनि खाथियाव गुरै आर'ज गाबख'नाय जाबाय। सिबिनायजों एसेनोसै। नोंथांनि अनजाथाव फरायसुला थेबगां बड'सा थाखो 5 ख फारि नं 7। फरायसालियाव थेबगाङा मानो फैनो हायाखैमोन नोंसोर मिथिखाबाय। सल'आव आब' सेफालिया थेबगांखौ मा होनदोंमोन गोसोआव दंना? थेबगाङा फरायसालियाव फैनो हायैनि लिरनाया आर'जलाइ नङामोन। सुथि बिनानै जाबायदि लिरनांगौ बे आर'जलाइया थेबगाङा लिरनाय जायाखैमोन। बेयो गांसे सरासनस्रा लाइजामसोमोन। सल'नि गेजेरजों आब' सेफालिया फोरमायदों नङा होमबा? बाथ्राया बेबायदिनोमोन। दायो फैदो जोङो आर'ज बिलाइ माबायदि लिरनांगौ, फरायसालियाव फैनो हायैनि मानोबा जाहोनाव फैनो हायैनि थाखाय माबायदि आर'जलाइ लिरनांगौ बेखौ जों सोलोंदिनि। बेखायनो आर'जलाइया माबायदि जानांगौ आब' सेफालिया फोरोंनायसै। फैदो दाना आर'जलाइखौ फरायदिनि। नोंसोरनि फराय बिजाबाव जाबायदि लिरनाय दङ बेखौनो जों फरायदिनि नङा होमबा? गोसो होना खोनासं। आर'जलाइ। मानिनां दानसोरां गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिसिम। मानिनां थाखो 5 ख थाखो फोरोंगिरिनि गेजेरजों। आयदा दांग'थाय गनायथि मोननायनि आर'जलाइ। अक्ट' 15/5/12। मानाव गेदेर। खर' गंग्लायै मिथिहोनाय जायोदि उदै गाज्रि जाना खिनाय जानायनि थाखाय थांनाय 5/05/12 अक्ट'निफ्राय 14/05/12 अक्ट'सिम आं फरायसालियाव नुजाथिनो हायाखैमोन। बेनि थाखायनो गोजौआव मख'नाय सानफोरनि दांग'थायनि गनायथि मोननो थाखाय मानाव गेदेर नोंथांनि खाथियाव गुरै आर'ज गाबख'नाय जाबाय। नोंथांनि फोथायजाथाव मुस्रि थेबगां बड'सा थाखो 5 ख फारि नं 7। थेबगांनि उदै गाज्रि जानाया नंगौ। मुस्रि लावदुम बड'सा बिगुमानि मुंसाइ। 15/05/12। आर'जलाइया बेखिनियानो। फरायसाफोर, जों दायो सरासनस्रा लाइजामनि सोमोन्दैबो मिथिबाय फरायनानै माबायदि सरासनस्रा लाइजामा लिरनाय जादोंमोन। आरो आब' सेफालिया थेबगांनो फोरोंनाय लाइजामखौबो जों फरायना नायबाय। दायो जोङो माबायदि जानांगौ बेखौथ' बुजिखाबाय। दायो जों नायनोसै लाइजामनि बा आर'ज बिलाइनि आर'जलाइनि मा बाहागोआव माखौ होनो, लाइजामनि बबे बाहागोखौ मा होनो बेखौ जों नायदिनि। गोसो होना खोनासं आरो नायलां। बेहाय गोजा सिनजों
दिन्थिनाय जादों बबेखौ मा बाहागो होननानै बुङो जागोन दा फरायसाफोर नोंसोर नुखादों गोजौआवहाय लाइजामनि गोजौ थारानि आगदाथिंजाय लिरनाय दङ बर' बाजार खालार 15/02 बेखौ होनो थांखि जानाय गोजा सिनजों दिन्थिनाय दंखायो गोजौ थारनि जा दुलुर न' दङ बेहाय लिरनाय दङ थांखि जानाय बेखौ बुङो थांखि जानाय लिरनाय खालार लोगोसे जायगानि मुं बबे जायगायाव थांना लिरदों नैथियावहाय मानाव गेदेमा आब' होननाय लिरनाय दङ बेखौ होनगोन सोमोन्दो लानाय बेयाव मान गोनां बा गेदेमा ओरैल'बो जानो हागौ बेखौ होनगोन सोमोन्दो लानाय दायो नायदो थामथियाव गुबै बाहागोखौ गोजा अखाफोर बेन्दोंजों दिन्थिनाय जादों गिबियावनो आंनि खुलुमनायखौ आजावग्रोदोनायनिफ्राय दा एसे मोजां मोनदों होननाय बाथ्रासिम बेखिनि बाहागोखौ गुबै बाहागो होनना बुंनाय जायो बिनि गाहायाव दङ फोजोबनाय बाहागोआ जाबाय आं 14/05/12 खालारनिफ्राय लिरनायनिफ्राय सिबिनायजों लिरनायसिम बेखिनि बाहागोखौ मा होनगोन फोजोबनाय बाहागो जोबथारनायाव जाहैबाय फोजोबथारनायाव एसेनिफ्राय लानानै नोंनि मुं हारि नं थाखो बेखिनियानो फोजोबनाय आयदानि एबा फोजोबनाय बाहागोनि फरायसाफोर दायो लाइजामनि गुबुन गुबुन बाहागोनि सोमोन्दै जों फरायलांनि खोनासंदे लाइजामनि गाहाय बाहागोआ मोननै बाहेरा आरो इसिं बाहेरा बाहागोआव थायो लाइजामखौ जायनिसिम हरो एबा दैथायो बिथांनि थामहिनबा मोनग्रानि आरो खना फारसे लाइजामखौ जाय हरो एबा दैथायो बिथांनि आबुं थं लिरनांगौ इसिं बाहागोआव थायो थांखि जानाय सोमोन्दो लानाय गुबै बाहागो आरो फोजोबनाय गुसुङै मोजां लाइजाम लिरनो हानाया मोनसे मोजां गुन आरो लाइजाम मोनोब्ला फिन होफिननाया गोनां बिबान लाइजाम हरलाय लाबोलायनि गेजेरजों मानसिनि गेजेराव मोजां सानज्लायनाय अनज्लायनाय आरो समाजारि सोमोन्दो दाफुंजायो लाइजाम लिरनानै गोसोनि साननायखौ उदाङै फोरमायनो हानायखायनो गोसोनि आबेगारि उसाव बादावा खमायफ्रामजोबो होनना बुंनाय जायो लाइजामनि रोखोमफोर गावारि लाइजाम आर'जलाइ लाइजाम फालांगियारि लाइजाम मावख'आरि लाइजाम बेबायदि गुबुन गुबुन बाहागोआव जों लाइजाम लिरनो हायो आरो बाहागो रानदों नोंसोरो उनावहाय गुबुन गुबुन रोखोमनि लाइजाम लिरनाय सोमोन्दै फरायनो मोनगोन आरो गावसोरबो लिरनो मोनगोन बा लिरनो हागोन दायो फैदो जों उननि आयदायाव थांनोसै सिगाङाव जों लाइजामनि गुबुन गुबुन बाहागोफोरनि सोमोन्दै फरायनो मोनदों दायो जों बेफोरनि सोमोन्दै आबुङै फरायलांनि खोनासंदे गिबियावनो सेथियाव दं थांखि जानायखौ माबायदि लिरो बेनि सोमोन्दै जों फरायदिनि लाइजामनि आगदा खना थाराव लिरनाय दङ बर' बाजार आरो गाहायाव खालार लिरनाय दङ 15/05/12 थामहिनबा थेबगाङा बर' बाजार मुंनि दाबसे जायगायाव जिरायनानै 2012 मायथाइनि मे दाननि 15 खालार खालि लाइजामखौ लिरदोंमोन बिदिनो जों बयबो मालायनो लाइजाम लिरनायाव लाइजामनि लिरनाय जायगानि मुं आरो खालार लिरनांगौ जायो एबा लिरनांगौ गोजौ थाबायना खालार एबा जायगानि मुंखौ मानो लिरनाय जायो लाइजामाव दायो फैदो नैथि आयदायाव सोमोन्दो लानायखौ मानो लिरो लाइजामनि आगसि बागै जागायजेननायाव मानाव गेदेर आब' होननानै लिरदों खाथियाव दिन्थिनाय बिदिन्थि हिसाबै सरासनस्रा सोमोन्दो लानायाव जों ओरैबायदि सोमोन्दो लायो बिमा बिफा एबा गेदेरखौ लायो फुजिनां मानिनांजो बाहागि गेदेरखौ मानगोनांजो गेदेर मावख'गोरा एबा बिफानारि गाहायखौ मानाव गेदेरजो लोगो एबा समान बैसोनिखौ अनजालि लोगोजो बायदि बायदि बेबायदि सोमोन्दो होनानै जों सोमोन्दो लानायाव लिरनांगौ जायो दायो फैदो थामथियाव गुबै बाहागोनि सोमोन्दै मिथिनि गुबै बाहागोखौ माबायदि लिरनांगौ सोमोन्दो लाखांनायनि उनाव न'खरनि गुबुन सोद्रोमाफोरनिसिम मान होनाय अननाय जासिनानै लाइजामनि गुबै बाहागोखौ फोरमायनांगौ लाइजामनि बे बाहागोआव गावनि खौरां मिथिहोनानै गावनि सुखु दुखु
गोजोननाय, गोसो बायनाय, आंखाल, खुद्रिनाय, गावनि साननाय हनाय फोरमायनांगौ। बेनि अनगायैबो गावनि ओनसोल एबा गावनि फरायसालिनि जाथाय आरि फोरमायनो हायो। गोसोआव थाबाय। दायो फैदो ब्रैथियाव जोबनाय आयदाखौ जों माबायदि लिरो। लाइजामनि बे बाहागोआव बै फारसेनिफ्राय फिन हास्थायनानै लाइजाम लिरगिरिया बिदाय लानांगौ एबा फोजोबनांगौ। फोजोबनाय आयदाया बेखिनियानो, बेबायदिखौनो लिरनांगौ। दायो फैदो जोबथा फोजोबथारनाय बा 5थि नाम्बाराव एसेनोसै नोंनि लोगोजो होननानै गावनि मुंखौ लिरनांगौ। नाथाय मानसि लानानै सोमोन्दो लानाया गुबुन गुबुन जायो। जेरै सिनायनाय मानसि, खुरमा बाहागि, लोगोजो आरिनि बेलायाव एसेनोसै नोंनि लिरनानै गावनि मुंसा एबा न'आव गाबज्रिनाय मिथिनाय मुंखौ लिरनांगौ। गोजौ थाबायना। फोजोबथारनायाव मा लिरो? गावनि मुं नों एसेनोसै लिरनानै नोंथांनि अनजाथाव बा फोथायजाथाव लिरनानै गावनि मुं, जुदि आर'जलाइब्ला थाखो, फारि नं, जुदि नों लोगोनो लिरोब्ला बेहाय नों मा लिरनांगोन? गावनि मुं लोगोसे न'आव गाबज्रिनाय मुंखौ जों लिरनो हायो। फोजोबथारनाय आयदाया बेबायदिनो लिरनांगौ जोङो। गोसोआव थागोन। आसा खालामो फरायसाफोर नोंसोरो मोजाङै लाइजाम लिरनो हागोन। दायो फैदो उननि बाहागोआव। बेहाय जों लाइजाम एबा आर'जलाइनि बाहागोफोरनि मोननैसो गोनांथार बिथिंखौ जों फरायगोन। खोनासं। मानगोनां गेदेमानिसिम लिरनाय लाइजामाव एसेनोसै नोंथांनि फोथायजाग्रा, बेबायदि लिरनांगौ। हांख्रायनाय लाइजामाव सरासनस्रा एसेनोसै खर' गंग्लायै नोंथांनि फोथायजाथाव, बेबायदि लिरनांगौ। बिफानारि बिगुमानो एबा गोरायुं बा गाहाय फोरोंगिरिनो लिरोब्ला एसेनोसै नोंथांनि मानिग्रा फरायसुला एबा फरायसुलि, बिदि लिरनांगौ। मावख' आरो फालांगि सोमोन्दै लाइजामाव एसेनोसै नोंथांनि फोथायजाथाव, बेबायदि लिरनांगौ। ओमफ्राय नोंनि मोजां हास्थायग्रा, नोंथांनि सिबिग्रा आरि, बेबायदि लिरनो हायो। फरायसाफोर फोजोबनाय सिगां नोंसोरो लाइजामनि दाथायनि सोमोन्दै एसे नायफिननो हायो। बेहायनो लाइजामनि दाथाय दङ। गिबियाव थांखि जानाय, सोमोन्दो लानाय, गुबै बाहागो, फोजोबनाय आरो फोजोबथारनाय, बेबायदि गुबुन गुबुन आयदाखौ गोसोआव लाखिनानै जुदि नोंसोर लाइजाम लिरोब्ला साबसिन लाइजाम लिरनो हागोन। फरायसाफोर सावरायनाय आयदाया एसेयावनो जोब्बाय। गोजोन्थों।